दोननिफ्राय दाननांगौ निलमल नार्जारिखौ दोननिफ्राय दाननांगौ बेखौ दानाब्ला दोननिफ्राय थाला बन्द चिरां जिल्लानि 10 नं निसिमा बिटिसि बियाबनि सिङाव थानाय फाथाबारि बिसिडिसिआव बेले-बेजे थासारि फाथाबारि बिसिडिसिनि मासिगिरिनि हेंथायै रायजो राजाफोरनि गोख्रों खुद्रिसारनाय मासिगिरिखौ रागा जोंनानै रायजो राजाफ्रा थाला मारिथेरदों फाथाबारि बिसिडिसिनि मावखुलिखौ चिरां जिल्लानि 10 नं निसिमा बिटिसि बियाबनि सिङाव थानाय फाथाबारि बिसिडिसि मासिगिरिनि हेंथायै रायजो राजा आरो बिसिडिसिनि सोद्रोमाफोरा मावख'खौ थाला बन्द खालामो इउपिपिएल दोलोनि मददगिरिफोरानो मासिगिरि निर्मल नार्जारिनि बेरेखायै खुद्रिखांदों लोब लोब रायजो राजाफ्रा ओंखारदों आरो बिसिडिसि मावख'खौ थाला मारिना मासिगिरि निर्मल नार्जारिखौ मासिगिरि बिबाननिफ्राय बोख्लायनो दाबि खालामदों मानोना जाख्लनायनि अजद सिखारदों मासिगिरि निर्मल नार्जारिनि हेंथायै गोबां पिएमएवाइ न' मोननायखौ मुलाम्फागिरिफोरनिफ्राय रांखौ लांनानैब्लाबो न'खौ लुफुंनायनि लोगोसे प्राइमारि आरो रायजो राजाफोरजों गोरोबना खामानि मावैनि अजद होदों रायजो राजाफ्रा मिडिया आरो रायजो राजा नोंथांमोन आंनि मुङा प्राणेश्वर नार्जारि आं इउपिपिएल दोलोनि जानानै बेखौनो बुङो जे जों मालाबाबो पार्टियाखौहाय जोबजानो लुबैयाखै जेनजानो लुबैयाखै जों पार्टियाखौ गोख्रोंनिसाय गोख्रोंसिनसो जों जाजानो लुबैयो दिनै मानो होननानै बुङोब्ला सासे चेयारमेननिल' नङा मोनथाया अधिकारा बयहाबो दङ जों मानसि हिसाबै जों मानब अधिकार दङ दिनै प्राइमारिनि प्रेसिडेन्ट थायो एजुकेटिभ मेम्बारफोर थायो बिसोरजोंबो खुनु अलिनल गैया सेफ साइड गाव हारसिङैल' सेक्रेट खामानि मावो बिनि जुनै दिनै बेबायदि दुर्निथिया दिनै खालामनांगौआ दिनै रायजो राजाया दिनै बेबायदि आगान सुरबोनांगौ गोनांथि जाबाय आरोखि आसलथे नोंथांमोना दिनै बे बिसिडिसि अफिसखौ बन्द खालामबाय जों माने बे बिसिडिसि अफिसखौ बन्द खालामनायनि मेन उद्देश्यआ जाहैदों दिनै टिएलसिसि मेम्बार जोंनिया निर्मल कुमार ब्रह्म बिथाङाबो फैनांगौमोन बिथाङाबो मा जाहोननि थाखाय फैनो हायाखिसै बेनि उद्देश्यखौ बिथांमोनासो मिथिगौ खिन्थु जों बार जों रायजो राजाया मिटिं लेंखांनो जोंहाबोथ' अनेक माबा दं बिनि जुनै जोङो दिनै तुरन्त भाबै जोङो बे मिटिंखौ लेंनानै जोङो बे थालाखौ जों बन्द खालामनाय जाबाय आरो जों लुबैयो जे गिदिर इउपिपिएलनि जोंनि दिनै प्रमद बर' सरकार दैदेननाय इउपिपिएलनि साननो गोरों मेलेमजिबि बिथांमोना जोंनि बे प्राइमारियाव फैनानै जोंनि बे बेले बेजेखौ फैनानै सल्भ फैयोब्ला जों बिराद गोख्रैनो जों गाहाम मोनगौ थारमाने नैबे जेंनाखौ सुस्राङैनि थाखाय सावरायनो फैनो थाखाय नोंथांमोना थाला बन्द खालामदों औ खालामदों माब्लासिम बन्द खालामदों जेसेबां दिनाव सल्भ खालामा एसेबां दिनावहाय जोङो बे थालाखौ जों खेवनाय जानाय नङा आसलथे मा जेंना जादों मा सावरायनो नागिरदोंमोन मा सावरायनो नागिरदों माने जोंनि प्राइमारियाव एकदमबारे गोबां बेले बेजे दं सोरबाया पिएमअवाइनि थाखा फैसा जाख्ल' जानाय पिएमअवाइ न'आ दासिमावबो बेनिफिसारिफ्रा लुफुंजायाखै आरो सोरबायाबा माबा स्किमनि बायदिसिनानि अनेक दावराव दावसि दङ सिगां समाव जाखांबाय बिदिनो सिगां समावबोथ' जायाङा जाबाय नै 5-6 माससोनि सिगां जादों आरो बावहायबो माने जोंनि प्राइमारियावनो फैदों माबा ब्लकनिफ्रायबो फैदों माखासे डिस्ट्रिक्टनिफ्रायबो फैदों माखासे टिबिल बायदिसिना सियार बुफ्रुलायनायबो जाखांबाय सावरायदोंमोन चेयारमेनखौ दाननायनि दा चेयारमेनखौ दाननायनि मेन मिनिङा उद्देश्यआ मा बेनि माबायाखौ सिदान्थ'खौ गिदिर गोलावफ्रा लायागौमानि जों बे थालायाखौ बन्द खालामनाय जानाय नङा मानो दानाखै होननानै जों सानो आरो मा बिबिसना दङ सिङाव जों बेखौहाय मोनथिजानो लुबैयो रायजो राजाफ्रा पाटाबारि बिसिडिसि अन्तर्गत
মই গাঁও বাসিন্দা গাঁও বাসিন্দা লোক হয় মই এইটো সঁচা কিবাটো প্ৰেছ মিটত আমি ক'বলৈ গৈ আছোঁ আৰু ক'বলৈ দাঙি ধৰিছোঁ মানে আমাৰ ইয়াতে বহুত মানুহে গৰীব বাসিন্দাৰে আছে PMYটো কোনে পায় গৰীব দুখীয়াহে এটা আমি গৰীব মানুহে এটা ঘৰ বনাব গ'লে কিমান বছৰ লাগে বছৰ লাগে এইটো মানে এতিয়ালৈকে আমাৰ ইয়াতে পাটাবাৰী BCDCত এই PMYটো মানে ক্লিয়াৰ হোৱা নাই এইটো কাৰণে ক্লিয়াৰ কৰিবৰ কাৰণে আমি চেয়াৰমেনক বহুত বছৰৰ পৰাই আমি কৈ আহিছোঁ আৰু এতিয়ালৈকে কৰা নাই আৰু এইটো কাৰণে আমি এই প্ৰেছ মিটৰ লগত আমি এতিয়া BTR চৰকাৰ চলি আছে প্ৰমোদ বড়ো ছাৰ এইটো কাৰণে আমি সোনকালে ষ্টেটমেণ্ট লৈ পেলাই সেইটো ক্লিয়াৰ কৰিবৰ কাৰণে আমি সেইটো দাঙি ধৰিছোঁ আপোনালোকৰ BCDC চেয়াৰমেনৰ নাম কি নিৰ্মল হা নাৰ্জাৰী তেখেতে কি কিমান সংখ্যক ঘৰ ইয়াতে প্ৰধানমন্ত্ৰী আৱাস যোজনা বনোৱা নাই আছে আমিতো শুনি আছে 20-25টা লগে আৰু বেছিয়ে আছে বুলি আমি শুনা পাই কিয় বনোৱা নাই বস্তুবিলাক টকা পইচা উঠাই লৈছে নেকি তেখেতে লৈছে বুলি আমিতো শুনা গৈছে বেনিফিচিয়াৰীবিলাকৰ 5,000 বোলে কিবাটো লৈছে বোলে এই নিজে মানে কিবা এগ্ৰিমেণ্ট লৈছে আচ্ছা এতিয়া আপোনালোকে কি বিচাৰে সভাপতি থকাটো বিচাৰে না তেখেতৰ বিৰুদ্ধে কিবা ব্যৱস্থা ল'ব বিচাৰে আমি এইটো মানে সম্পূৰ্ণ মানে ক্লিয়াৰি কৰি দিবৰ কাৰণে আমি বিচাৰে প্ৰাইমাৰীৰ পৰা আচ্ছা মানে পাৰ্টিৰ আদৰ্শ হিচাপত আমি UPPL প্ৰাইমাৰীৰ পৰা আমি এইটো মানে ক্লিয়াৰ কৰি দিবৰ কাৰণে আমি বিচাৰোঁ অনুৰোধ কৰি আছোঁ আপোনালোকে ইয়াত যিমান মানুহ আহিছে কোন দলৰ মানুহ এইবোৰ UPPL সব UPPLৰে মানে আৰু BCDC চেয়াৰমেনটো UPPL তেওঁ UPPL আপোনালোকে ঘৰ যে বনাই আধাৰুৱা কৰি ৰাখিছে বনাই দিয়াৰ কাৰণে আপোনালোকে কোৱা নাই নেকি তেখেতক কোনো একো প্ৰাইমাৰীৰ লগৰ কোনো একো কনচালো নকৰে কোনো একো কৰেছপণ্ডেণ্টো নাই এই মানে লুকি নিজৰ মনৰ ইচ্ছাকৈ কামটো কৰি থাকে পাৰ্টিৰ লগত লিংক নাই প্ৰাইমাৰীৰ লগত কোনো একো লিংক নাই সিহঁতে নিজে মানে কাম কৰি থাকে পাব্লিকৰ লগত কোনো কিবা নাই এতিয়া আপোনালোকে সেইজন চেয়াৰমেনক বিচাৰে নে নিবিচাৰে চেয়াৰমেনটো মানে বিচাৰাটো মানে এইটো ক্লিয়াৰ কৰি দিব লাগে বেনিফিচিয়াৰীবিলাক কিবাটো আমিতো এইটো চেয়াৰমেনক মানে ডাইৰেক্টলি কিবা কৰিব লাগে এইটোও নকয় মানে বেনিফিচিয়াৰীবিলাকৰ যিটো কিবা আছে অবজেকশ্যন আছে এইটো ক্লিয়াৰ কৰি কিনি দিব লাগে 26 तारिख चेयारमेनखौ लानानै जोंखौहाय अजद दिखांबावदों बे नंखाय बिनिखायनो दिनै जोङो फाथाबारि BCDCनि सिङाव थानाय बेसेबां रायजो राजा फैदों प्राइमारि मेम्बारफोर लानानै BCDC मेम्बार लानानैहाय दिनै फैदों मैयानि थांनाय 26 तारिखआव नुनानै जोङो ससियेल मिडियायाव नुफिननानै दिनै जोङो दुखु मोनदों मानि थाखाय चेयारमेना होफिनदों सासे मानसिया दे प्राइमारि भाइस नेहाथारि आफादगिरि बे जे जोंनि सायावहाय अजद होफिनदों बे नंखाय बे बुंदों चेयारमेननि सायावहाय फार्स्ट स्टार्टिंआ बिनिफ्रायनो जादों सुरुआ चेयारमेन बोख्लायनाय दाननाय खिन्थु आंनाव दे आं गैयामोन ओइदिन आंनाव ओंखाम संनो थाखाय आंनि बुरिया लोमजाना थादोंमोन बे बिद' सेरनै लानानै सासे बिधान होननाय बे ससाइटि चेयारमेन बेखौ लानानै फैदों ओंखायनोला आंनि बुरिनाव सोंनो हागोन बे लोमजादोंमोन ओमफ्राय बे संनायावहाय आं सोंहरदों आंखौहाय ओइ आदा नों मै दं बे बुंदों ओमफ्राय दिनै चेयारमेननि थाखायहाय जोङो सावरायगोनलै दानिसो आदा फैदो बिद' लानानै संखादों हाब नोमबाजिया लोमजादों है संबाय आदा गोख्रै फैदो होमब्ला आं अकस्मात मोनबाय फैबाय आङो फैनानै रायज्लायबाय फन खालामबाय लोगोफ्रा फैयाखिसै फैनानै ओमफ्राय बियो बुंबाय आंखौहाय ओरै खेलाखौ सिफायनांगौ आदा नोंनो फाउन्डेसन बायदि नोंखौ गनायसिनो नोंनो साहसबो दंखायो सिफायनांगौ बे खोथाखौ बुंनानैहाय आं सिरि थादों सिरि थानानै बे फनाव आंखौ बुंहरदों आं सिरि थाथ'दोंमोन स्टाडि खालामनानै रायजो राजा बेसेबां सापर्ट दङ बेखौ आं नोजोरथि लाखिदों लाखिनायनि गेजेरजों दिनै बियो जेला मिटिं जायो आं बुंहरदों बेखौहाय आदा नोङो चेयारमेननि सायावहाय नों माबा मोनसे मुथु जाबाय नामा
आं नों बायदि बिदि नाथुर नङा आं फैसा थाइसेबो जाया आं बे खोथाखौ बुंदों आंनि आथिं आखाइ दं आं मावना जागोन सरकार फैमालाय मा जानो जों मावना जाग्राखा मावना जानांगौ खिन्थु बियो खुगाजों जानाय नङा आं बे खोथाखौ बुंदों बुंनायनि गेजेराव जेला मिटिं जायो मिटिङाव थारैनो आं बुंदों नाय नोंसोरो मिटिङावहाय मा जागोन लास्ट मुभमेन्टआव जुदि नोंसोरो सलुसनाव जुदि फैयाला चेयारमेननि बिसयहाय आं खोथाखौ बुंदों ओइ जामारदों आं बुंदों बिसोरनोहाय मिटिङाव जेला जादों जानायनि गेजेरजों मिटिङा लास्टआवहाय मुभमेन्टआव फैदों आं सोंदोंमोन मिटिंनि समावहाय जेब्ला बुंदों बियो जायहा मिटिं सालायदों बे बुंदों आं बुंदों सोंनायावहाय सोंदोंमोन नोंसोरो हाउसआवहाय हगारदो दोननाय ना दाननाय बेखौ बुंदों हगारनाङाखिसै बिसोरो हाउसआवहाय ओमफ्राय बिनि गेजेरावहाय आं सोंदों लास्टआवहाय ओमफ्राय सोंनानैहाय जेबो फिननाय होआखिसै रायजो राजा हाउसआव हगाराखिसै हगारनाया बेनो ओमफ्राय आं रागाजोंनानै थाखाबाय लास्टआवहाय मिटिङावहाय जोमै फैबाय दोननायखौ नुनानै आङो रागजोंनानै सिया थिया सिफायदों सौख्रुबदों ओमफ्राय सलुसन जानो हायाखै दिनैसिम जायाखै गेप्स थादों ब्लकआवबो माबा डिस्ट्रिक्टआवबो जों इमप्रुभ हरदों ब्लकआवबो जों इमप्रुभ हरदों ओमफ्राय बे गुनु गुना थायै थानानै दाखालि दुफु जाबावबाय बे अजद थिखांबावबाय बिसोरदि होनदों सासे प्राइमारिनि नेहाथारिया बुंदों अबिन नार्जारि बे बुंदों अजद थिखांदों चेयारमेननि बिसयहाय माने बियो थाइसेबो 5,000 लायाखै पाब्लिकनिफ्राय बे नंखाय जुदि नंखाय होननानै बिसोर बुंदोंब्ला दिनैहाय सासे जाय बेनिफिसारि गोबाङै दंफैयो बिसोरनाव सोंनो हागोन आंनि बिबुंथिया बेनो माबाफोर जुदि बुंनायफ्राव गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होनाय थागोन बैफोर खोथाखौ सोर बुंदोंमोन बैफोर बायदिसिना जानाय बे बुंनाय खोथाखौ सोर बुंदोंमोन बियो प्राइमारिनि नेहाथारि आफादगिरिखा लेङाइ आफादगिरि अबिन नार्जारि बे बुंदों चेयारमेननि हयैहाय बियो मा फान्दायदों जों मिथिया बेखौहाय खिन्थु 100% बियो चेयारमेनखौ दाननाय होननाया बेनो दा जोंथ' दिनैहाय रायजो राजा बुंगासिनो दङ दिनैनिफ्राय जोङो माने चेयारमेनखौ नाङा जोङो जुदि सलुसनाव फैयाब्ला गोजौ लेभेलनिफ्राय बेयाव दिनै साबि थाला होनाय अफिसारखौ गाबोननिफ्राय टटेलि बन्द अफिस खुलिनो मोननाय नङा दानो जों थांनानैहाय साबि थाला होगोन बेनो आरोखि धन्यबाद आसलते नोंथांमोननि ओनसोलाव बिराद गोबां न' लुफुङै दङ आरो खयथासो न' दङ बिदि लुफुङै मानो जादों बिदि बेथ' पाब्लिकफोरनि सायावसै पाब्लिकफ्रा अजद थिखांबाय थादों जोंखौहाय बुंदों माने सोरनिबा 5,000 हरना ला एग्रिमेन्ट खालामाला बेथ' न'खौ खेबाखै बिलबो जायाखै बेसोरबा हाबाखै बिराद दुखुथिया जानानै दङ ओमफ्राय सोरबा जब कार्ड हाबाखै बेखौबो साक्सेस जायाखै बेसराफोर दा मा लुबैदों बिसोर नोंथांमोना दा रायजो राजाथ' लिडिंआव थिग जायाखै चेयारमेनखौ बोख्लायनाय बे आंनि खोथा नङा रायजो राजानिसो खोथा आं हारसिंथ' दानगोनब्लाबो जाया बे रायजो राजानिसो रायजो राजाथ' दिनैनिफ्राय दानगोन होननानै बुंदों बे खाथांखा দাদা আৰু অসমীয়াত মই অলপ সৰু চাৰলৈকে গতিকে এই ব্যৱস্থা অতি শীঘ্ৰে মানে আমাক ৰিজাল্টটো আহিব লাগিব বা কালি পৰহিৰ দিনতে যিকোনো প্ৰশাসনীয় আহিব লাগিব বুলি আমি এই মন্তব্য কৰি দাঙি ধৰি দিয়া হ'ল আপোনালোকৰ গাঁৱত যে আপোনালোকে ৰাইজ এনেদৰে ওলাই আহে আমাৰ যিটো সঁচা সেইটো আমি ক'বলৈ দাঙি ধৰিছোঁ দাদা আপুনি এটা আগত পৰিচয়টো দি ল'ব আমি